हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल विथ अनदर भिडियो सो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि यूट्यूब चैनलाव गोसो गोथारै ओरैबायदि स्पीडी इंट्रो होनानै आं बरायनानै लाग्रोफिनबावबाय सो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे स्पेशल आपडेट सो जायफ्रा लिटारेचार थामहिनबा लिटारेया जायफ्रा थुनलाइ मोजां मोनो थामहिनबा खन्थाइ लिरनानै मोजां मोनो खन्थाइ आवरायनानै मोजां मोनो बा खन्थाइ सुजुनानै मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां आं लानानै फैदों थ' जोंहा मोनसे खन्थाइ लिरनाय बादायलायनाय मोनसे हाबाफारि खुंफुंदों अनलाइन थामहिनबा ससियेल मिडियानि गेजेरजों स' नोंथांमोना जास्ट WhatsAppआवल' हरनांगौ फुंनि 6 रिंगानिफ्राय हरनि 12 रिंगानि गेजेराव गाबोन थामहिनबा 16 नभेम्बराव स' नोंथांमोना नुबाय स' आं डिटेल्सै नोंथांमोना फोरमायनि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरो नोंथांमोना जुदि पार्टिसिपेट खालामनो गोसो दंब्ला आङो WhatsApp नाम्बारखौ डेसक्रिप्शनाव होना दोनगोन बे WhatsApp नाम्बाराव नोंथांमोना हरब्लानो जाबाय ग्रोब गाबोन फुंनि 6 रिंगानिफ्राय हरनि 12 रिंगानि गेजेरावनो अके बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आं माबायदि नटिस फैदों बे नटिसखौ नोंथांमोननि गेजेराव फरायनानै दिन्थिलांनोसै नोंथांमोना साननो हागौ जे मा नटिस होननानै स' बे नटिसखौ आं मोजाङै फरायनानै एक्सप्लेन खालामनानै खिन्थालांनि आरो नोंथांमोना स्क्रिनावबो नुखाबाय दं बे नटिसखौ नोंथांमोना फरायलांफानोबो हागोन बे मोनसे फोसावलाय आरो बे फोसावलायनि गेजेरजों बयबो बर' सुबुंफोरनिसिम फोसावहरनो नागिरदों गिबियावनो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि जानानै साफ्रोम थुनलाइ सिबियारि लिरगिरि नोंथांमोननिसिम मोजां हामलायहरबाय बेजों लोगोसे फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदों दि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा गुबुन बोसोरफोराव अनलाइन खन्थाइ लिरनाय बादायलायनाय होनाय बायदिनो देग्लायबो WhatsAppनि जोहै 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै फैगौ 16 नभेम्बर 2024 इं सनिबार बारायखालि अनलाइन खन्थाइ लिरनाय बादायलायनाय होनो सिगांनाय जादों बेनिखायनो गोजौआव मख'नाय आयदाजों सोमोन्दो लाखिनानै बादायलायनायाव बाहागो लानो थाखाय गासैखौबो गौथुमनि जानानै खावलायहरबाय नोंथांमोना बे खन्थाइफोरखौ बहाय हरनांगोन होननानै बुङोब्लाथाय WhatsApp नाम्बार होखादों आरो बे WhatsApp नाम्बारा आंनि डिसक्रिप्शनाव दङ भिडिअनि नङाब्ला नोंथांमोना स्क्रिनावबो नायना लाखानो हागोन नुनो मोनदों नोंथांमोना डिसप्लेनि गेजेरजों 7086148008 बे मोनसे WhatsApp नाम्बार आरो बेनि अनगायैबो बेवहाय हराब्ला नोंथांमोना नेक्स्ट नाम्बारा जाहैबाय 9678535541 बेनिफ्राय मस्ट इम्परटेन्ट नोंथांमोना मिथिनो गोनांथार स' जि लिरबिदां थामहिनबा जि खन्थाइफोरखौ नोंथांमोना हरगोन बे खन्थाइया 16 नभेम्बरजों सोमोन्दो थानाय बा बेजों रिलेटेड जानाय जानांगोन आरो बेनि अनगायैबो बे खन्थाइखौ 16 नभेम्बर खालिल' हरनो हागोन नोंथांमोना WhatsAppनि गेजेरजों समा फुंनि 6 रिंगानिफ्राय हरनि 12 रिंगासिम खन्थाइखौ हरनायनि सुबिदाया दङ आरो जाय बिथांमोना बादायारि थामहिनबा जाय बिथांमोना खन्थाइखौ हरगोन बिथांमोना 35 बोसोरनि दुइसिन जाथारनांगोन मास्ट बी इम्परटेन्ट आरो बेनि जि फिथाइ बे फिथाइखौ 20 नभेम्बराव फोसावनाय जागोन आरो बे फोसावनायाव सेथि नैथि आरो थामथि बान्था महरै फोसावगोन स' बेखिनियानो बेनि नायनो गोनां बा मिथिनो गोनां माखासे आयदाफोरा नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै बुजिब्ला एसेब्लाबो स' मस्ट इम्परटेन्टफोरखौ नोंथांमोना नायना ला बैसोआ 35 बोसोरनि दुइसिन जाथारनांगोन बे मास्ट बी इम्परटेन्ट आरो नोंथांमोना बेखौ गाबोन 6 रिंगानिफ्राय हरनि 12 रिंगानि गेजेराव हरनो हागोन अके बेनोसै मेन जायफ्रा जोबजासिम नायबाय बुजिबाय जानो हागौ थ' जियानो जा नोंथांमोना नायदोंब्लाथाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल आरो बेफोरबायदिनो नोंथांमोनाबो मोनफ्रोमबो बिथिंफ्रावनो बाहागो लाफागोन होननानै मिजिंथिनाय थाबाय जय बर' हारिनि जय